Hambai जों दिनै अरा तामनि बागै प्रेस मिट मा खालायखा हिनमाले लाइथानाय 29 तारिखनि घटना जे पूर्व सिंगिचराव IPFT रक चिनि तिब्रा मथानि चेयरमैन जो गवाइचारा फाइमानो तयै IPFT रक सेगलायै चिनि तिब्रा मथानि चेयरमैन जो बुखुक मीना लक्ष्मी देव बर्मानो बुप्रे सकप्रे खालायखा साया रक सिसिग्रिखा तै बनि तत्रानि चेन रक नाहारखा ताबो मान्याखो हेंगे बनि मोबाइल लग बखोगि दिखा मुकेश देव बर्मा IPFT नि फेसबुक लाइव नरक नायनायदि बो अदिनो फेसबुक लाइव खालायखा दागार सपा खालायमा फां फां नुगैनो दङ हेंगे आबनि यागलो जों 3-4 घन्टा रकनि परे जों थांलायखा जे सालायनानै हिनै अमतैखै तिब्रासा वालाय सुलाय आं माने हामिया बाहायखै सालायदा कुन एकटा सल्युशन द थांमान हिनै जों सालायना थालायमानि जोंनो बर कक थाइसा साना जरारिया IPFT रक दा तैलायजाक बलजिलि तैलायजाक आबनि बिसिंगो नरक भिडिअ फुटेज फां फां नुगैनो दङ साबनि यागो दा साबनि यागो लाथा पुलिस प्रशासन बारो तंगै दङ आं रिक्वेस्ट खालामो जों पुलिस प्रशासन दङ नरक हामगा साइ तगै नायदि जे बरकनि यागो दा लाथा सें बलजिलि तै रिफ्रि बुनाय आबरक साबो हिनो जेसा पानंथुन तिब्रा मथानि बरक पानो उंथुन IPFT नि बरक पानो उंथुन रमजागना नांनाय अ दा तैनाय लाथा तैनाय जे ताननाय मुकेश देव बर्मा बुफायं रिकेश देव बर्मा बो दुइजनानो तानखा पिरोजित देव बर्मा यागो तानखा बखरगो तानखा आबनि यागलो साथालां देव बर्मा बो मकल मुरकु तालकाबो तानखा सिलाय नांजाक नरक भिडिअ फुटेज फां फां नुगैनो दङ तो फानसे उसकांगो सार मेबर कुमार जमाटिया चिनि तिब्रासा हामक्राय मन्त्री भाइयाखै बनबो तिब्रा मथारावनो हामिया हिनै साइ गलाङै चिनि खरां निउस चैनल नि बिसिंतै चिनि खरां निउस चैनल लक्से उल्टा IPFT रंना आक्रमण खालायो हिनै नायदिगो दिन बखरक फाटिजा हेंगे भिडिअ फुटेज फां फां नुगैसि दङ दा सें लाथा तै तिब्रा मथारावनो IPFT रक रिफ्रि बुमानि हेंगे बाहायके बर अकक साइमानखा आबनो चिन बुबाग्रा जोंनो बुलायदि हिनै फोरोंया चिन बुबाग्रा जोंनो साबो जे तिब्रासा काहाम गोरों खालायो हासि खुसि